Hi guys, खुलुमबाय नै लोगोफोर ना हमगासिनो ना हमनायखौ दसे नायबाय दैबाना जानानै ना थालांनाय ना दा दिनैसो हमदो ओमफ्राय ना मोनाखै एफा ना थाथारा दैबाना जालायनाया ओइ बावसो मागुर दंमोन नोहाय लोगोफोर जोंबो ना हमनोसै आरो खाथियावनो ना खारनाय नुनानै हमनो गोसो जाबाय ना हमनो फैयाखैमोन थेवबो नाखौ नुनानै माने हमनो लुगैबाय आरो ना सासेया हमहैग्रोबाय ओमफ्राय आंबो थांनोसै नै नै लोगोफोर दैया बारा गैया ओरैनो राननानै एसे खलेलेब थालांनाय आरो बेयावनो ना फिसा फिसा फिथिख्रिफोर दं मानैसो बेखौ नुनानैहाय हमनो लुगैनानै हमबाय लोगोफोर नायलांदो अब्ला ना हमनायखौ
हाब्रु गैया दे एबार ना हमदो नै लोगोफोर जों हमनाय नाया नायदो बेसेबां मोनखो नानिफ्राय हाब्रु आरो जाबोरासो बांसिन मा ना मोनदो नायदो लोगोफोर बेखिनिखौनो हमामोनब्ला मोननाय नङामोन आरोना